गाबोन फैगोन दिनै फैगोन होननानै नों सानफ्रोमबो थगायबाय थायो मालाय थगायसुलाबानो बेबायदि थगायबाय थायो दिनैसिम न'खौनो सफैला नों दाख्लै बुंदोंमोन थांगासिनो होननानै थेवबो दिनै फैयाखै नोङो फनबो हरा जेबो हरा मा बेबायदि नों आंखौ बेफोरखौसो बुंनो फैदों थेवबो नों आंखौथ' खेबसे सोङाखै आं माबोरै दं होननानै आं मायबा जादों नामा आं मायबा खैफोदाव गोग्लैदों नामा बेफोरखौथ' नों सोङा आरो सोरनि राव खुगायाव बुंबाय दं नों बेफोरखौ नोंथ' आगोल बेबायदि बुङामोन एसेबां गोरों माब्लानिफ्राय जाखो नोङो हो सोरबा मायबा खोमायाव सोनानै होदों नामा नोंखौ सम मोनथिया जेबो मोनथिया जानला मानला बाथ्राफोरखौ बुंलाबायनाङा मोनथिबायना नों आंखौसो रायनो फैदों उल्थायै आं रायाखै रितु आं बाथ्राखौसो बुंदों आं बेयाव मा जानानै दङ आंसो मिथिगौ बेसे हालाय हाफाय जानानै दङ बेसे खैफोदाव गोग्लैदों जेन थेन थैनायनिफ्राय बासिनानै फैदों नों बुंबासो मिन्थिगोन आङो मा जादों मा जाया एसेबां गोजानाव थानानै आंलाय माबोरै मिन्थिनांगौ नों मानि एसेबां रागा जोंनानै रायज्लायदों आंजों आरो मा जादों आरो आंलाय माबायदि मिथिदों नोङो मा जादों एसेबां गोजानाव फनखौ हमबासो खिन्थाबासो मिन्थिगोन आङो मा जादों बुंनाय दैबाना जादों बेयाव आलाय सिलाय जाजोबदों मानसिफोरा गासिबो न'स' दै जाजोबदों थानो जायगा गैया बेसेबा गिदिर दैबाना जादों मा खालायनो मानसिफोरा आलाय सिलाय हमना मोनाखै आङो खर'फोरा ओरैनो गाज्रि जाना दङ मा दैबाना जादों नों दा मोजाङै दंना गैया अबाव दं नोङो दङ मोजाङै दंथ'यो दा एसेबां प्रब्लेमाव गोलैनानै दङ नोङो मानो खिन्थाहरा दा माबोरै दङ दाबो बेसेबा दं नामा दैफोरा रानाखै नामा गैया हरखाबनो दहाय फुङावसो फैदों माने दाखालिनिफ्रायनो अखा हाबाय दंमोन नामा अखा माने दैया गुबुन जायगानिफ्रायसो फैदोंलै गुबुन जायगायाव अखा हादों आरो बान्दो बायदों सुइस गेट बायदों बेबायदिनो दैया बिथिं फैबाय आरो बेनो प्रब्लेमा दा मा खालायगोन होनब्लालाय खालायनायलाय आरो माथो खालायनो दैया राननायसिम नेनांगोन माबासो थारमाने बै आंना दैबानायावनो बेबायदिनो एटिएमाबो थाबोबाय बेयावनो बेनिफ्राय फैसायाबो एटिएमाबो गांसेल'सै आंना फैसाबो गैला माबा रजिखौ फन खालामनानै फैसा सोना हरनो होनाय आंनि एकाउन्टाव थाबनो खिन्था बेसे नांगौ हर 20,000सो नों मोजाङै थाबानो जाबाय बेबायदि एसेबां गिथावना जायगाफोराव फ्लाद जानाय माबा जानाय बेबायदि जायगाफोराव थाबाय थानांला माबोरैनो फै नोङो गिनाय मोनसिबाय आङो दे सानबाय थानाङा बेफोरखौ आरो आबाया मोजाङै दंना औ दङ दादैमोनजों गेलेबाय दङ दे मोजाङै था थाब खिन्था हर रजिनो फैसाखौ सोनो बावनाङा दानो खिन्था नोंनाव रजिनि नाम्बार गैया नाम्बारथ' दङ नाथाय आंना बेटारिया डाउन जाथारसिगोन मबाइला बारा गोबाव रायज्लायनो हाला आङो आरो आंहा खामानि दङ बे सासे लोगो दैयाव फासिनानै दङ बेखौ लायनो थांनांगौ नों माबोरै खिन्था नै आंना मबाइला सुइच अफ जासिगोन उनाव आरो मोनाबा सानबाय थानाङा आरो माबा माबि थगायसुला मायबा सुला होननानै मबाइला सुइच अफ जासिगोन दे दोननोसै आङो मोजाङै था थौ गोबाव जाबाय थांसै औ गोबावानो जाबाय माबोरै थौ जाथि बिफाया आंखौ सोंदोंमोन जाथियाव अबाव थाबोखो होननानै दा थांबावनाया हामगोन आरो थांनांगोनथ' र' सासे मानसिया बेबायदि खैफोदाव गोग्लैनानै दङ जोंफोर मोनथिनानैबो थाङाबा मा जागोन बेलाय थांनायाथ' आंबो थांनो लुगैयो र' नोङो मालाय हाबा जायाखै र' गथ' गथाय हिनजाव हिनजावा गैया आंहा गथ' दङ माबा मोनसे जाबा गथ'खौ सोर नायगोन रावबो गैया आंहा ओइ फय बाद्रास नोङो नों थांनाङा दे जांग्राव होनब्लालाय नोंना फिसाजोआबो हारसिं दंना दा नों थांनाङा दे आंनो थांनानै फैसै दे आं थांगोन र' नाङा दे सन्जिब नोंबो थांनांला आं गिनायसो मोनबाय बे जाथियाबो आंनि थाखायनो थांनानै बेबायदि खैफोदाव गोग्लैबाय नाङा दे नांथ'वा आं हारसिं थांगोन नोंसोर बेयाव गामिनि मानसिफोरनो एसे मदद होलायलाय खामानिफोराव संनाय खावनाय माबाफोराव आं हारसिं थांनानै फैग्रोनोसै थै जाम्बा नोंखौ बेबायदि हारसिं थांनो होनो हायो नामा थौ थांसै थौ रायज्लायबाय थाला फै होनब्लालाय फै दे थांदो होनब्लालाय नोंसोरो आंबो फिसाजोआ गैयाबा थांगौमोन दा बिबो हारसिं दंना जानोबा बे जेबो मोनजायाखै फुंनिफ्रायनो एसे नायनानै फैनि आं थां नोंसोर थां दे जोंखौ थांदों होननानै खिन्था सोरबा सोंबोला अ
फैसाखौथ' सोनानै होनो होबाय रजिनो। दा मानसिया मोजाङै फैफिनबानो जाबाय। थाजानो बाबाय आं बे जायगायाव। बे जायगाया बेनि थाखाय, रादानि थाखाय, जोंफोरनि थाखाय लाखियानो नङा खोमा। माबा माबि जाजाबाय थायो। माबारै फैबाबो जासिगौ बियो। आंनि खोथाखौबो एसेबो खोनासंलाना बियो। आं माब्लानिफ्रायनो फै होनबाय थादों, फैयाखैयानो बियो। दा दैबानायावसो फुसिनांबायना। माब्ला मा जायो बेबायदि खैफोद गोनां जायगाफोराव थानो होनो बासै आङो। माबारै फैबानो जासिगौ बियो। आइ रितु, मा जाखो? मा हारसिं रायज्लायबाय थाखो? अ दादै। मा? दादै, रादाया फन खालायदोंमोन। रादाया आंखौ जेबो थगायाखै दादै। रादाया जेबो थगायाखै आंखौ। माने? आं मोजाङै बुजियाखै बाथ्राखौ। दादै, नों जे बुंदोंमोन हौवाफोरा थगायो, रादायाबो थगायनोसो दा मायबा होननानै। रादाया जेबो थगायाखै आंखौ। दैबाना फैदों बिसिनाव, बेनिखायनो फैनो हायाखै बियो। फैखागौमोननो रादाया, दिनै नङाबा गाबोन। बे दैबानानि थाखायसो फैनो हायाखै दादै। थगायाखै ना? ए, नोंखौ बेबायदि बुंहरदों? औ, मानसिफोरा आलाय सिलाय जाजोबदोंनो। बेबो दा फैनो हायाखै बेनिखायनो। मा प्रुफ होदों बियो? नों फट' बिहरनो हादि, आं नायगौमोन ना दैबानानि फट'। मानो बिहरदि नोङो? हो? औ फिसा, आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। दा जेनेबा बियो दैबाना जादों होननानै बुंदों, नोंबोथ' मोनथिनांगोन ना दैबाना जाथारदों होननानै, नङा होमबा? माबायदि फोथायनो, नङा होमबा? फोथायनो थाखाय प्रुफबोथ' नांगोन, नङा होमबा आइ? खुगाजोंलाय मा मानसिया गोसोबायदि बाथ्रा बुंनो हायो, नङा होमबा? बेबायदि होननानै आइ, आं नोंखौ बुङाखै दिनै बिजामादैया नंखाय बुंदों होननानै। थारबो जानो हागौ। आं निउसफोराव नुबाय दङ दैबाना जासिदों, जानो हानाय बेफोरावबो। आंनि खर'आबो मेलेम गैयालै दादै। आं बेफोरखौ साननोनो रोङासै। नंमारगौना? बेबायदि बुंनांगौमोन खोमाना आङो। फट' बिहरनांगौमोन। दे, जेबो नंला दे, बिजामादैया नंखाय बुङाबो जानो हानाय। आं जास्ट माने ओरैनो बुंदोंसो बाथ्राखौ। नों आरो बेबायदि बुंनानै दादैया बुंदों बेफोर बाथ्राखौ, बेबायदि जानो हानाय, मानो हराखै, फट' हरनांगौमोन, बेफोरखौ बुंनाङा आरो आइ। आंखौ गाज्रि मोनगोन ना बिजामादैया, नङा होमबा? नों आरो बेखौनो साननानै गोसोआव बेफोरखौ सानफ्लांबाय थानाङा। बेफोर थारमाने आंनि गोसोआव फैनाय ओरैनो एसे एला बेफोर फैलाबायनाय आरो। आं थारमाने एसे उखिल टाइपनि मानसिना, आंनिया दिमागफोरा एसे सिआइडि टाइपआव खामानि मावोना। नों बेफोरखौ सानबाय थानाङा, बेफोरखौ सानबाय थानाङा। सानबाय थाया दादै, माने बाथ्रायाथ' मा बुंनो आरो। दे, जेबो नङा दे आइ, फैगोन दे, बिजामादैया फैगोन। दादै, रादायखौ आं माबार न'आव फैजानो लुबैदों। गिनाय मोनो आङो बेखौ गोजानाव थाबोलानो। माबार न'आव फैब्लानो जासिगौ। फैगोन दे आइ, फैगोन। आं दं ना आइ। नों मानो टेनसन लादों? फैथारगोन। आं फैनाय खालायगोन ना। औ, बिहामजो, फैबाय नोङो। आयै। नों मोजाङै दंना बिहामजो? मोजाङै दंना? जेबोथ' जायाखै? जायाखै आयै, मोजाङैनो दं आङो। नै दा खामानिसो मोनलायबाय फैनाय लोगो लोगोनो। इसोरनिसिम लाख कौटि साबायखरलै, आंनि बिहामजोआ फैफिनबाय। बेसेबा गिदोंमोन आङो बिहामजो, बेसेबा गिनाय मोनदोंमोन आङो। औ आयै, नोंसोरनि अननायनि थाखायनो दिनै इसोरा आंखौ नोंसोरनि गेजेरसिम लाबोफिनबाय खोमा। नङाब्लाथ' आं दिनै थैसिगौमोनसो आयै, जेनथेनसो। रादाय मोना सहैनायखायसो इसोरा जेनथेन बासायबाय आंखौ दिनै रादाय नङामोनब्ला बासिनाय नङामोन आं आयै। रादायानो आंखौ दिनै बासिनाय बायदि जादों आयै। आयै, रादाया गावनि जिउखौ रिक्सआव लानानै बेसेबा दै गेजेराव भेल लानानै थांनानै आंखौ बासायनानै लाबोदों आयै। रादाया आंखौ बासायनानै लाबोदों। रादाया आंखौ नागिर थांदों आयै। बियो नुदोंना आयै? रादाया आंखौ नागिर थांदों। आंखौ रादाया दाबो आगोलनि बायदिनो मोजां मोनो ना आयै? नंगौना आयै? आंखौ दाबो रादाया गावनि साननानै अनो आयै। आंखौ दाबो अनो रादाया। औ बिहामजो, मानो अना आंनि फिसायालाय नोंखौलाय? अनोथ' र'। अनालासिनो थायो नामा आइ? नों बिनि हिन्जाव, बिनि गथ'नि बिमा, नोंखौ मानो अना जानो आइ? औ आयै, आं मा मिन्थिगौ आयै? माने
आं गाव बासिना फैनायनिख्रुइ बांसिन रादायादि आंखौ अननानै गावनि साननानै गावनि असे साननानै आंखौ केयार खालायनानै दैबाना गेजेराव आंखौ नागिरनानै थांदों बेखौसो आं बांसिन खुसि मोनदों आयै रादाया गावनि जिउखौ रिक्सा दोननानैबाबो आंखौ एसेबां नागिरै थांदों बेनो आंनि थाखाय जोबोद खुसिनि बाथ्रा आयै आं फोरमायस'नो हायाखै आं जि गोसो सिं बेसे खुसि मोननानै दङ दे नंगौ दे बेबायदिनो अनलायनानै थाबानो जाबाय आरो खुसि नङा होमबा नोंसोरखौ मिनिलायनानै खुसि थानाय नुब्लानो आंहाबो गोसोआ मिनियो आंहाबो गोसोआ टेनसन गैयै जायो आइ बेनिफ्राय बेफोरखौलाय अबावथ' मोनखौ ओंखाम संग्राफोरखौलाय देलायनि लोगो सासेयाव हरदों आयै ए मोजाङानो जाबाय दे जों आरो सानबायसो थादोंमोन अबाव संनो अबाव मानो होननानै औ आरो मायबा मायबि दंसोयो बैयाव सेंग्राफोरा लानानै फैदों ओमफ्राय आयै नोंसोर माइरं बिनो थांनाया मोनदों बेसे मोनबोदों ए मोनसाबदोआनो हरा सानदोंमोन आङो मानसिफोरा बेसेबा मोजांलै मदद खालायदों बे गामिनि मानसिफोरा आलुनिफ्राय दालिनिफ्राय सोरबा सोरबि कबि सबि हरलाय लांदों माइरंखौथ' बुंनोनो नाङा बस्थासेनि बारा मोनखादों बुरजाथार मोनदों ए हामबाय दे होमब्लालाय जों संहोलांसै आयै नोंबो हिन्जावफोरखौ लोगो लादो साफा सानै सबजिफोरखौबो हानांगौ औ आइ